इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएशन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन। इ-रिक्शा सालायनो बन्द फोसावनायखौ गोजोननाय गैया। पाटगाव जिल्ला खुंथायनि बिथोनखौ गोजोननाय गैयिनि थाखाय इ-रिक्शा सालायगिरिफोरा खुद्रिसारदों। जानुवारिनि गेजेरावनो आयेनखौ बोखारनानै होनांगौ, नङाब्ला क'क्राझार जिल्लानि गासै इ-रिक्शा सालायग्रा गौथुमा बिपिएफआव जगदान जागोन। दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेनेबा जानुवारिनि गेजेरावनो मथा-मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएशन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन। जोंखौ नांगौब्ला थाबैनो आयेनखौ बोखारथों, गोसोबायदि खामानिखौ मावना मोनजायो। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। बिटिसिनि इउपिपिएल सरकार थानायाव जेंनायानो जेंना जानांदों होननानै खुद्रिसारदों। बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना। क'क्राझार जिल्ला बेंगिरि आरो हान्थामेला बिफाननि आयेनखौ लानानै इ-रिक्शा सालायगिरिफोरा गोजोननाय गैया आरो गनायनानै लानो हाया होनना दिनै पाटगाव इ-रिक्शा सालायगिरिनि गौथुमफोरा ज' जानानै खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेनेबा जानुवारिनि गेजेरावनो मथा-मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएशन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ। दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया, दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो। दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै न'खर सालायनोसै होननानै दिनै बेनि सायावबो बिथांमोनहा हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव। दिनै आं बेखौनो बुंगोन, पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय, फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय, बेफोरनि सायावबो मेगन आलौवो। होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोनहा बुजिलायदो। मेन उद्देश्य है कि हमारे हिंदी में बोलना चाहता हूँ। हमारा मेन उद्देश्य क्या है कि हम लोग पाटगांव में जो मार्केट है, पाटगांव टोटो ई-रिक्शा एसोसिएशन में मार्केट है, उस मार्केट के हम लोग थोड़ा से बाहर निकलते हमारे को हाईवे पड़ता है। हाईवे के अगर हम लोग नहीं उठेंगे तो हम लोग कहाँ से जाएंगे? इसके लिए या तो हमें रोड बना दे सरकार, या तो हमारा कोई व्यवस्था कर दे, या तो फिर हम कुछ मीटिंग करेंगे अपना, फिर अलग से और कुछ करेंगे अगर सरकार हमारा साथ नहीं देगी। इससे ज़्यादा हम लोग और क्या करेंगे कि हमारा जितना भी असम में ई-रिक्शा एसोसिएशन है उनको एकजुट करके हम लोग फिर मीटिंग करेंगे, फिर हम लोग सरकार के ऊपर दबाव डालेंगे। अगर हम लोग ये करके नहीं खा पाएंगे तो क्या करेंगे? या तो हमारा व्यवस्था कर दे सरकार, हमारे घर को चला दे, और क्या कर सकते हैं? मोर नाम दिवानी मुर्मू। मैं पाटगांव बाजार मैं टोटो गाड़ी चलाओ। तारपिছত এতিয়া যে এনেকা সমস্যা আহিছে যে মই এতিয়া মই বহুত পঢ়িছোঁ, BA কমপ্লিট কৰিছোঁ, কিন্তু চাকৰি নোপোৱাৰ কাৰণে মই এতিয়া টোটো গাড়ী চলাব মানে অৱস্থাত হৈ গৈছোঁ। এতিয়াতো আৰু টোটো গাড়ীও এনেকা অৱস্থা আহিছে, মানে মেইন হাইৱেত গাড়ী আমাক চলাব নিদিয়া এনেকা সমস্যা আহি গৈছে। তাৰপিছত এতিয়া আমালোকে মিটিং কৰি এটাই ভাবিছোঁ যে এতিয়া যে যোন চৰকাৰ আছে, এইটো চৰকাৰ যদি এইটো আমাৰ এই ব্যৱস্থাটো সমাধান নকৰি দিয়ে তেনেহ'লে আমালোকে অলপ আৰু দোসরা মানে ব্যৱস্থাটো চাই ল'ম, এইটোৱে আৰু। जोंनि पाटगाव एसोसिएशन ई-रिक्शा सालायगिरि ड्राइभारफ्रा दिनै बे प्रग्राम लानायनि खारना जादों दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेसेबां जोंनि ई-रिक्शा सालायगिरिफोरखौ दिनै हाराहास्ति खालामगासिनो दङ। जोङो आगोल समावहाय जों मोजां सालायबोनो मोनबोदोंमोन, नाथाय दिनै हठाथनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे
माबानानै आयेन दानानै होनानै जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ नेसनेल हाइवेआव सालायनो मोनै मोनसे जुक्ति उथिनानै दं आरो दा बेवहाय जोंहा बेसेबां असान्ति जानानै दङ जोंनि इ रिक्सा सालायगिरिफ्रा दिनै बिसि फिसालाफोर दङ जों बेजोंनो गथ' गथाय फोरोंगासिनो दङ दा जोङो बेहाय जुदि जों नेसनेलाव खारनो मोनाबा जों गथ' गथायफोरखौ बोरै लेखा फोरोंनायाव जों हेफाजाब मदद खालामनो हानो जोङो दा बेनि थाखायनो जोङो दिनै साननैसोआवनो जोङो जेंना नुजाबाय आरो जोङो गथ' गथाय दिनै जोङो गोजान गोजान फोरोंहरनाय दङ कलेजाव बहाबा गुवाहाटियाव फोरोंनाय दङ जोङो दा बेफोरनि थाखाय जोङो सानसेयावनो जुदि 600-700 हरनांगौबा जों गथ'फोरनो दा बेवहाय जोंहा बिराद जेंना नुजाना दं आरो दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे इ रिक्सा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेसनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दा बे सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो समनि रादाबनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायहरो मोजांनो जोंनि पार्टखौ इ रिक्सा एसोसिएसनाव जोङो 300 जन दङ दा जोङो एक्सन लानांगौ गाबोननिफ्रायनो मोजां जों सालायफिननो हाथों गासिबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बिटिआर इ रिक्सा सालायगिरि दङ जोङो थाबैनो जोङो जयै इउनियनजों जों रायज्लायलायनानै नांगौबा गभर्नमेन्टआ जोंखौ बुथारलांजोबदों जों नेसनेल हाइवे जों बन्द' खालायनोबो राजि आरो बे आयेनखौ उथायाबा जों दा बेखौनो खावलायो मोजां जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ मोजाङै मोजां नाहरसिनो जाहाथे जोङो बेखारनिफ्राय जाहाथे एसे जिउ खांनायाव एसे मोजां सोलिबोनो हाबोदों दा बेखौनो जोङो हांख्रायहरो गभर्नमेन्टनिसिम जेबो लामा गैयिनि थाखाय उफाय गैयिनि थाखाय जोङो जेन'बा मोनसे टट' बा इ रिक्साखौ बायनानै जोङो न'खरनि माखासे समस्या माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो बेखौनो लानानै जोङो सालायनानै सोलिनानै दङमोन नाथाय हठात दिनै जेन'बा गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जेन'बा नेसनेल हाइवेखौ बन्द' खालामनो नागिरदों आरो इ रिक्सा हिसाबै रिक्सायाबोथ' मोनसे कम्पानिनि बुंनो थाङोबा टट' अट' दङ जेन'बा अट'फ्रा सालायनो मोनो नेसनेल हाइवेआव जोंना टट'आ सालायनो मोना मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया इ रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समस्या माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो हा हु गैला जोंहा एनडिबिआव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय दिनै जोङो इ रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ दिनै बिजेपि सरकारा जों एगेन्स्ट जादों दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655
430-8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।